हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय आरोबाव बरायहरनाय थाबावबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों तो लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जाहा दैमुदु क्रिएशन यूट्यूब चेनेलाहाय दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोस्ट 15 भिडिअखौबो मैयाहायसो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर तो लोगोफोर सोर सोर नायाखै स' बिथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर दैमुदु क्रिएशन यूट्यूब चेनेलावहाय आरो लोगोफोर सोर सोर नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे तो लोगोफोर जायफोरा बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोस्ट 15 भिडिअखौ नायदों स' बिथांमोना मिथिखासिगौआनो जानांगौ दे लोगोफोर मानोना लोगोफोर बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुनाहाय एपोस्ट 15 भिडिअआवनो जोब्बाय दे लोगोफोर तो लोगोफोर जायफोरा भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदों स' बिथांमोना मिथिखागोन दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे दाउखा बिदै आबुं बर' सावथुननि एपोस्ट 15 भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो दैमुदु क्रिएशन यूट्यूब चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर बेबायदिनो आंनि भिडिअफोरनि गोदान नटिफिकेशनफोर बा आपडेट होनायखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो दे लोगोफोर